जोंनि सुक्लाय सेरफां बियाब बाथौ धोरोमारि गौथुमनि हांख्रायनायाव जोङो मोनसे बानजाय आफाद दादों। बे बानजाय आफादाव आंखौनो आफादगिरि हिसाबै होदों। मुङा आंनिया रबिराम बसुमतारी। बिबान मोनखांनायनि उनाव बहुत मोनसे गोसोआव बिराद मोनसे सिन्ता हाबदों। मानो 25 बोसोर बारग'लांबाय, नाथाय जोंनि थानसालिया लुफुंजायाखै, आद्रा जानानै दङ। दा जिथु फुजिदों, जिथु साथिं नुनाय गम्बुज, बेफोर जेबो गैयामोन। मात्र नैबे आर'जसालि बेखिनाल' दंमोन। जेब्लानोखि बे रुपाथि मायथाइ खुंनायनि जिथु गिलिर बिबान बेखौ गथायना होबाय, अब्लानिया बिराद मोनसे टेनसन गोलैनानै जोङो मा खालामनायसै, बानजाय आफादा मोनफ्रोमबो गामियाव थांनानै जोङो समस्याफोरखौ समस्त समस्याखौ जोङो बेखेवनानै बुजायना होदों आरो बुंदों जे जिमान गरिब गुन्द्रायानो जाथों, खमै न'खरफ्रोमबो 500 आरो सोरबा जुदि साख्रि बाख्रि मावग्रा दङ बिथांमोना 3000 सोरबा जुदि चौकिदार बायदिसिना 4 ग्रेडनि दङ 1500 आरो बिनिफ्राय बिनि गोजौ थाखोनि बिथांमोननिसिम जोङो खाथियाव थांनानै जों आर'ज गाबहैगोन। बिथांमोना जाहाथे जोंनि बे थानसालिखौ आबुं नुनायाव हेफाजाब होयो। अब्लानिया जोङो बै रुपाथि मायथाइ खुंनायाव जोंनि जिथुनिखि गावखौनो फिसा साननाय गोसो हाबनानै दङ, दा मन्दिर जाफुङैखाय रुपाथि मायथाइ खुंनो थाखाय दा बे गोसो बोलोआ जाहाथे फायो, बेनि थाखाय जोङो खावलायहैदों। बै हिसाबै जोङो नबसे मोनफ्रोमबो गामिया जों बुंनाय बायदियै हेफाजाब होदों। सान्दा खांदों, माइरं खांदों, गावनि इस्सा अनुखारि गावनि इस्सा बायदियैनो एक्सट्राबो सोरबा रां बे दान होफैदों, माल माथा दान होफैदों। आरो बिनिफ्राय जोङो साबायखर बावो जोंनि जिथु स्पिकार बिश्वजित दैमारि, बिथाङा नैबेयाव केस थाखा 8 लाख थाखा फैदों मन्दिर लुफुंनो थाखाय। आरो जितु CM प्रमद बर' BTCनि CM बै बिटिआरनि, बिथाङाबो 10 लाखनि स्किम होनानै मन्दिरखौ जाफुंनायाव हेफाजाब होदों। ओंखायनो जोङो बिथांमोननिसिम गासैनिसिमबो जोङो साबायखर बावदों आरो जोङो खावलायबावदों। जोंनिया दिनै जोङो एसे आबुं महर होनो हादोंब्लाबो गासै आबुं महर मोनजोबाखै। जोंना गोबां खामानि दंबावो। नै बेहाय फ्ल'राव जों टाइल्स बनायनि खोथा दङ, मार्बल पाथर होनायनि बाथ्रा दङ, बिथिं गाब फोननायनि खोथा दङ, बिभिन्न खामानि दङ। बेखायनो जों बुंबावदों जे दिनै जों बानजाय आफादखौ सिफायनायनि उनावबो आकु बे मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय मोनसे आरोबाव कमिटि मोनसे दाफिननानै जेन होयो, जाहाथे बे खामानिखौ कमप्लिट खालामो, बेखौ आं खावलायदों। दा आं बेखौनो बुंनानै बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। गोजोन्थों। सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आङो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो जोंहा दिनै जागायजेननाय हाबाफारि आरो बाखि जोंहा हाबाफारि साननै दंबावो, बेयाव जाहाथे लोब लोब बयबो फैनानै जोंनि नावकाटा बे ओनसोलाव फैनानै जोंनि जे सावराय मेल आरो बायदिसिना हाबाफारि आर'ज बेफोराव फैनानै जाहाथे नोंथांमोना बयबो नुजाथिफैयो आरो जोंनि जि आफा बोराइ बाथौनि मुङाव गोदानै लुफुंनाय जि मन्दिर, बे मन्दिराव जाहाथे बयबो फैनानै बोर बिफैयो, बेखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नमस्कार, मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल, IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी। मैं जनाब विचारिছো जे मैं ककराझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।